खुलुमबाय लोगोफोर आं दिनैनि फार्स्ट ब्लगावहाय आं नोंसोरखौ बयखौबो खुलुमनाय जाबाय। दा दिनैहाय आङो जमदुवाराव थांनो नागिरदों। जों बिमा बिफा गासिबो माखासे पेरेन्टसफोरजों दा नायनोसै मा जायो, माबायदि मजा जायो बिमा बिफाजों लोगोसे थांफानायाव माबायदि जायो आरो लोगोजों थांफानायाव माबायदि जायो दा बेखौ नायलांसिगोन। दा नोंथांमोना बेखौ जागायबाय थासिगोन। दा बेनि जायगाफोरा मा गासिबो बेखौहाय नोंसोरनो देखायगोन हागौमानि। नै भुटान फ्रेयाराव थांनो नागिरनाया नायलाय आय' गारियानो ट्राफिक जाबाय फुरानो, ओरैबो नायनै ओरैबो आय'। दा इसोरखौ मोनै मानसिफोरखौ जोङो बेहाय मा होनो प्रेयार खालामहैनो नागिरदों। बेहाय नायदो नै ट्राफिक जाम जानानै दङ। हाग्रासो जाहैबाय जायगायाथ', अमा नुयो मा नुयो गासिबो नुजोबो। मोख्रा, अमा, एन्जर मामु। जमदुवार सफैबाय। दा बेयाव जों प्रेयार खालामनो फैदों, बैयाव भुटानफोरनि थाखाय। जों गासिबो दा बेयाव थानाय माने गासिबो भुटानफोरखौहाय प्रेयार खालामगोन, बै हाजोबारि जेनाखि भुटान बुथियाफोर दं बिसोरनि थाखाय। बारा माबायदि नायदो नोंथांमोना। बैथिं हाजो भुटान मोनबाय, बैथिंजाय ओरै। नै दा बाय जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों ना। गोबां मानसिफोर दंफैयो जों जाबाय जोंनि BBCनि माखासे गोबां बे मानसिफोर दंफैयो। दा सिनारिफ्राबो बिराद मोजां, दिनै फैनानै गोजोन मोनफैदों। दा नोंसोरमोननो देखायनाय जाबाय बेखौहाय। मोजांथ'। बिराद ट्राफिक जाबोदोंलै दहाय फैनायाव, दा थांनायावसो मा जागोनथाय। नै अनेक दंफैयो। नै बिथिं बेरायहैनो नागिरदों, भुटान मोनहांहांआव एसे थांनो नायनो नागिरदों। मा नुयो नायनो एसे। मानसिफ्रा बेरायहैजोबखांबायदां ना फैनायफोरा। एन्जर मासे मोनबा जागौमोनलै। Hello YouTube, this is Kenak Basumatary. Today I'm here at Zomduar to explore the place and somewhat for the prayer walk. Let's see how is it. दिनै बुधबार 20 तारिख 2019 जोङो जमदुवाराव भुटान प्रेयारनि थाखाय जों फैदों। गोबां मानसिफ्रानो दिनै सफैदों। बिनिनो लोब्बा लाखिनानै जों दिनै एसे भुटान हेंगिं ब्रिज फारसे जों आवगायगासिनो दङ। नोंथांमोना नायनो हागोन, नै बेयो बे नुहुरनाया भुटान आरो बेयाव संकस दैया ओरै स्राय स्राय बोहैगासिनो दं आरो जों बेनिनो सेर सेराव जों 7-6 मानसिया जों थाबायगासिनो। बेयो मोनसे बिराद मोजां नुथाय। जों बे भुटान हादरखौ अननानै इसोरनियाव आर'ज खालामनो जोंनि मिशननिफ्राय आरो गोबां मानसिफ्रा फैदों। दा बिनिनो जों आर'ज खालामगोन। हामबायसै। दा दालां मोनहां जानानै दङ, थाबायदों एसे लामायाव। आयौ गालिनोसैसोमोन।
नै भुटाननि दालांखौ मोनबाय बेयो zomduarनि हेंगिं ब्रिज बेनि डिस्टेन्सआ जाहैबाय 700 मिटार ओमफ्राय बेयाव जों दिनै गिबि खेबखाय बेखौ माने नायनो फैदों आरोखि ना ओमफ्राय माबायदि नुयो भिउसफ्रालाय बरिया नायनोसै बेनि उनाव मा जाबावो बहाय थांनाय जाबावो ना दा जों बेयाव गोदान नालाय जायगायाथ' दैयाथ' बिराद थान्दा जागोन ना नायनो हागोन नोंसोरबो गाहायफोरखौ बेनि माबाफोरखौ